लामाजों गोरोबलायनो गेजेरावहाय जों बेफोरबायदि खालामनाय जादों आंखौनो बुंनो थिननायलाय जाबा दाजा बुंनो थाखाय गसंनाय जाबाय आरो बेफोरबायदि खामानियाव माब्लाबाबो आं मावफेरबायाखैमोन बिसारफ्राव दं नाथाय बे गारहोनायखौनो आङो मावफेरनो मोनाखैमोन दा अब्लाबो आंखौनो बयबो रायजोफ्रानो बुंनो थिननायलाय आङो जाबाबो जायाबाबो फंसेसो बुंनो थाखाय बयनिसिमबो आंनि बे गोरोन्थि जायोब्ला क्षमा होगोन होननानै आङो खुलुमनाय थाबाय जे दिनै थाइजौ गामिनि मानगोनां गावबुराजों लोगोसे नुजाफैनो हानाय रायजो राजा आरो आइमोन नोंथांमोन लोगोसे जोंनि निउ इस्लाम गामिनि गावबुराजों लोगोसे सानैमोनखौनो गोरों मानगोनां नोंथांमोन आरो आइमोनमोन दा दिनै जोंहा नैबे थाइजौगुरि गामिनि खुरनिनि न'खरावहाय आरो निउ इस्लाम गामिनि जोंहा सचिन बर' जयन्त बर' बिनिनो फंबाय बिदा लाहन बर' बिरबायना बर' बेसोर सानैजों दिनै जों दुइ फक' बिसोर मिलायैनि बिसार खुंनायाव जों गोरोबहोनो हायैलाय रायजो राजाफ्रा समाज बादियै बिसार खुंनायाव गावसोर मिलायलाय फारियाव दा जोङो बेवहायनो रायजो राजा जों बयबो ज' सावरायलायनायनि गेजेरजों जोङो मिलायहोनो हायैयाव जों दिनैनो राब थाब खालामदिनि होननानै जोङो दिनै बेखौ गथा जाबाय मोननै गामि दरनैजों बेवहाय दिनै बिसिनि गारलायलायनायाव दिनै बोराइ बाथौ जोंहा आफा साखि दङ आरो ब्रह्माखौ जोङो साखि लादों दा बेनि सायाव गाव बुंनाय फोजोबनायजों माथो खामखौ होबायसै खामालै खेरखानिया होदेरनो लाबाय बयबो नायनो रायजो राजाफोर मानो होनोबा गय लानाङालै नुफेराखै नालाय बे नुफेरि खामानिखौनो जोङो दिनै बयबो नुबाय आरो नोंथांमोनाबो बयबो गोसोआव लादो बेथ' मेगनजों नुसारनाय फरायनानै मुखस्थ' लानाय नङा ओंखायनो जेला सेला बेफोरबायदि जाबायबायोबा सोरनिबा गामिफ्राव बा बबेबा गामिफ्राव बे जिनिसखौ दिनै नोंथांमोना बयबो हिनजाव हौवा गासै गोसोआव लानानै बेबादिखौ बेबायदिसो मावनांगौ होननानै जाहाथे बयबो मिथिलायो आरो बुंनो हालायलायो दा बेखौनो बुंनानै आं एसेखिनिखौनो बुंना फोजोबबाय आरो दिनै बे जरासे फाथैखौ हमनांगौ दे बयबो बिदिनो हमनांगौ बयबो बिदिनो हमनांगौ नङा बिदिल' नङा बेखौ नायबाय थायो नामाब्रा गाय खालामगाय एक दुइ खालामनोसै नामा औ दे सिनबा बिसिनो दे औ दे एक दुइ तिन नांला समानखा नालाय समानसो गोसोफ्रानो समानखाबा सेम सेम बे आखाइ फोरावनो बुंबाय समानखौ